खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बेहरगाव दिनै BTR सरकारा बेनिफिशियारि मिट एन्ड सोसियो-इकोनॉमिक अवेयरनेस हाबाफारि खुंफुंदों। BTC नि मोनफ्रोमबो 40 बियाबाव बेनिफिशियारि मिट एन्ड सोसियो-इकोनॉमिक अवेयरनेस हाबाफारि लानायखौ जों नुनो मोनबोगासिनो दं। थिग बिदिनो दिनैबो बे हाबाफारिखौ बेहरगाव बियाबनि बेहरगाव साब डिभिजन गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों खुंफुङो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे दावबायसा बर', जयन्त बसुमतारी आरो ओनसोलनि मेलेमजिबि सुबुंफोरा बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसारहोयो। लोगोसे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां प्रमद बर'आ खौरांनि गेजेरजों मा बाथ्रा बुंथिखो नोंथाङा आबुङै खोनासंना लादो। जोङो 40 समष्टियाव बेनिफिशियारिफोरखौ लानानै जोङो मिटिं खुंगासिनो दङ। बिनि गुबै जाहोना जाबाय भारत सरकारनि जिखिनि स्किम्स दङ, आसाम सरकारनि जिखिनि स्किम दङ आरो लोगोसे जोंनि काउन्सिलनि जिखिनि स्किम्स दङ बेफोरखौ रायजो राजाफोरनो जोङो गेबेङै मिथिहोनांगोन। रायजो राजाफोरनो मालाबा अफिसारफोरा मोजाङै मिथिहोआ आरो बिनि थाखायनो जिखिनि लाब मोननांगौ बेखौ बिथांमोना मोना। बे खोथाफोरखौ जेला आं मिथिबाय जे गुबुन गुबुन जायगाफ्राव नैबे जोंनि मोजां मोजां स्किम आलारि सोरांखौनो होन, अनसाय बिथांखिनि होन, माइनाव सोरांखौनो होन, गियान सोरांखौनो होन, बेफोरखौ जोबोद लाब जादों नाथाय रायजो राजाफ्रा मोजाङै मिथियाखै। दा बिनि थाखायनो खावलायनायखाय जोङो गासै 40 समष्टियाव जोंनि बेनिफिशियारिफोरनि मिटिं लादों आरो मोनफ्रोमबो मिटिङानो मोजां जादों आरो रायजो राजाफ्रा दायो आङो सानदों जे गासैबो स्किमखौ मिथिनो हाबाय आरो बिनि लाबखौ बिथांमोना फैबाय थानाय समाव मोजाङैनो लानो हागोन। गोबां रायजोफोरा दिनै बाहागो लादों बेनि थाखाय स्पेसियली बेहरगावनि थाखाय नोंथांनि फारसे आङो बेहरगावनि आइ आफा रायजो राजानिसिम रोजा रोजा साबायखर बावो। आं दिनैनि बाथ्रा नङा, प्राय 30 बोसोरसो सोमावसारनायनि समावबो बेहरगावनि रायजो राजाफोरखौ अराय सम मोनबोदों जोङो। जोबोद मोजां, साननाय हनायफोरा जोबोद पजिटिभ, माहारिनि थाखाय अरायबो सानो। दा बेहरगाव ओनसोलाव बिनिखायनो जोङो बेवहाय खेराइसालि मोनसे लुनायनि थिग खालामदों। बिनि कनसालटेन्टआ बिनि डिजाइनखौ खालामजोब्बाय, बियो बेहरगावआवनो लुनाय जागोन। आरो बेजों लोगोसे बेहरगाव ओनसोलाव जोङो मोनसे स्टेडियाम आं थांनाय बोसोराव फोसावदोंमोन, स्टेडियाम नङा एकाडेमि। जोंहा देबनाथ बसुमतारीनि मुङाव मोनसे भलिबल एकाडेमि, बेखौ थाबैनो आं बिनि अन्थाइ खाम्फा गायसनफैगोन। सुजित नार्जारी अडिट'रियाम जोङो मोनसे बेहरगावआव मोनसे होदोंमोन, दा बेखौ मोननै होबाय, मोनसे डिमाकुसि साइडआव होनाय जाबाय। दा बेबायदिनो गोबां आसनिफोरखौ बेहरगावआव हरनाय जादों। बेहरगाव कलेजखौ जोङो माखासे स्पेसियेल एटेनसन होनाय जादों। बेबायदि गोबां आसनिफोरखौ अलरेडि बेहरगावआव हरनाय जादों आरो बेहरगाव ओनसोला जोंनि प्रायरिटि आरो ओंखायनो बेहरगाव ओनसोलनि जौगानायखौ नैबे 5 बोसोराव जेसेबां हायो आरोबाव फैगौ 3 बोसोराव बिनि लामा सामा, गामिनि जेंना, थानसालि लुनाय मानाय बेखौ जों फोजोबगोन, बेखौ थांखि लादों।